आसाम सरकारनि सावस्रि बिफाना गोदान एसअपि फोसावदों। लोगोसे जिल्लानाङारि हान्थामेलाखौ बेखेवफिननाय जायो। फोसावजानाय गोदान एसअपिनि बादिब्ला मोनाबिलिनि 6 रिंगासिम गासैबो फसंथानफोरखौ बेखेवनो हागोन आरो मोनाबिलिनि 7 रिंगानिफ्राय कार्फ्युआ गोहोमाव गोग्लैगोन। जिल्लानाङारि हान्थामेलाखौ बेखेवदोंब्लाबो गुवाहाटी नोगोरमा बिथिङाव जिल्लानाङारि हान्थामेलाखौ बन्द खालामनाय जादों। बङाइगावनि साफ्राकाटायाव थांनाय हरनि समाव मोनसे गिख्रंथाव लामानि जाब्रबथायाव सासे सुबुंनि जिउ खहा जायो। थांनाय हरनि 8 रिंगासो समाव गंसे ट्राक आरो I-10 गारिया मोगा-मोगि सौग्रावलायनाय जाथायाव फफ्रागावनि बाबुल दास मुंनि सासे सुबुंनि जिउ गोमायो। मेघालयआव दावराव-दावसि सोमजिनाय समनि गेजेरावनो आसामनि सासे गारि सालायगिरिखौ बुथारनाय जाथाया दुंहाव थासारि सोमजिहोदों। मेघालयआव जिउ गोमानाय गारि सालायगिरिखौ करिमगन्ज जिल्लानि पथारकान्डीनि अलक दास होननानै सिनायथिदों। आफगानिस्ताननि काबुलाव थानाय जोबथा हिन्दु मन्दिरनि पुजारीया हादोरखौ नागारनो नेवसिगारदों। पण्डित कुमारा बुंदों दि तालिबानआ गावखौ बुथारोब्लाबो बियो गावनिफ्राय मन्दिरनि सिबिथाइ जागोन होननानै बुङो। तालिबानआ आफगानिस्तानखौ गावसिनि दखलाव लानायनि उनाव मुलुगनाङैनो सांग्रां जाखांनायनि समनि गेजेरावनो फेसबुकआ तालिबाननि एकाउन्टखौ बेन खालामनायजों लोगोसे फेसबुकआव उदखारि हान्जाखौ हेफाजाब होग्राफोरनि एकाउन्टखौबो बेन खालामनो थांखि लादों।